हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनायजों लोगोसे गोदान साख्रिनि आपडेट लाना फैदों। बे साख्रियानो जाहैबाय लोगोफोर रिजाल्टनि आपडेट। दा लोगोफोर बे साख्रिया गोदान आरो एग्जाम जाखांबायमोन, नाथाय नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटार मोनाखैमोन। दा बिनिनो मोनसिगोन आरो रिजाल्टआ होबाय। नोंथांमोना चेक खालामनो हासिगोन रल नाम्बारखौ आरो थाबैनो नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनसिगोन होननानै नटिस होबाय। दा बेनोसै लोगोफोर, हेल्थ डिपार्टमेन्टआव एप्लाइ जादोंमोन बे साख्रिया। बेनिफ्राय बे डिपार्टमेन्टआ जाबाय हेल्थ डिपार्टमेन्टखा। बेनिफ्राय लखिमपुर मेडिकेल कलेजाव बे पस्टआमोन आरो दा जों थांसो फैदों मा पस्टनि थाखाय फैदों रिजाल्टआ। दा बेनिखायनो जों फैनांगोन अफिसियेल वेबसाइटआव नैबे dme.assam.gov.in बेयाव फैनाय लोगो लोगो मोनगोन डाइरेक्टरेट अफ मेडिकेल इडुकेसन। दा बिनि रिजाल्टआ आउट जाबाय। दा मा पस्ट नोंथांमोना नायदो, बेयाव जायफोर नोंथांमोना एग्जाम होदोंमोन रिजाल्टआ आउट जाबाय। बेनो जाबाय लेब टेकनिशियान। जायफोर लेब टेकनिशियानाव नोंथांमोना एग्जाम होदोंमोन रिजाल्टआ आउट जाबाय। दा बेयाव जोङो नायनो हासिगोन रिजाल्ट सिटखौ। दा नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामना लादो। नै बेयावनो दङ गासैबो रल नाम्बार, नोंथांमोना नायना ला। बे रिजाल्टआ होदोंमोन 17 जुनाव होदोंमोन एबा दिनैसो होदों। दा नायना लादो, नै रल नाम्बारा गासैबो ओंखारबाय। गासै दङ 30टा दङमोन। दा लेब टेकनिशियानाव नोंथांमोना जायफोर होदोंमोन एग्जाम, दा बिनि रिजाल्टआ आउट जाबाय। नोंथांमोना आरो एपइन्टमेन्ट लेटारखौ थाबैनो मोनसिगोन होनना बुंदों। दा बेनिखायनो कालेक्ट खालामदो एपइन्टमेन्ट लेटारखौ, नोंथांमोना बाय पस्ट थाबैनो मोनसिगोन। थ' लोगोफोर जोबोर मोजां खबर। दासान्दि आसाम गभर्नमेन्टआव साख्रि होगासिनो दङ आरो लागोनबो 1 लाख साख्रि होगोन। दा बेनिखायनो दायो मोनफा मोननै रिजाल्ट आउट जाबाय। बेनिफ्राय गोदान एप्लाइ जागासिनो दङ आरो एग्जामाबो थाबैनो जासिगोन। आरो लखिमपुर मेडिकेल कलेजाव जायफोर ग्रेड 4आव एग्जाम होनो गोनां दङ नोंथांमोना मोजाङै फरायखादो, थाबैनो बेनि एग्जामाबो जासिगोन। दा जेबो अफिस नटिस गैथ'वा, थेवब्लाबो नोंथांमोना एग्जामनि थाखाय रेडि जाखादो। ग्रेड 4 लेभेलाव एग्जामा जासिगोन। लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन, कमेन्ट खालामगोन। गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लादो।